जमदुवार बियाबनि सिङाव थानाय खासियाबारि ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बिटिआर सरकारा रायजो राजाफोरनि थाखाय लुफुंनानै होसिगोन गंसे सावराय नब्लां। गासै 87 लाख रांनि सावराय नब्लां लुफुंनायनि थाखाय गायसनबाय अन्थाइ खाम्फा। बे खेबाव प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारनि फिन मोनसे बाखनायथाव खामानि। बिटिआरनि गासैबो बियाबाव रायजो राजाफोरनो सावराय नब्लांनि गोनांथिखौ नोजोर लाखिनानै आथिखालनि प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा गासैबो बियाबाव गंफा गंफा सावराय नब्लां लुफुंनानै होनो थांखि लानाय बायदिनो दिनै 4 नं जमदुवार बियाबनि सिङाव थानाय खासियाबारियाव गासै 87 लाख रांजों लुफुंनो गोनां सावराय नब्लांखौ लुफुंनो थाखाय अन्थाइ खुन्थियाखौ बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जिहारिया गायसननानै होयो। दिनैनि बे हाबाफारियाव बिथां मावफुं सोद्रोमाजों लोगोसे जमदुवार बियाबनि TCLCCनि मासिगिरि निरद नार्जारि, खासियाबारि BCDCनि मासिगिरि आरो गोबां रायजो राजाफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो। दिनैहाय बिटिआर सरकारनिफ्राय मोनसे स्किम लादों। बे जाहैबाय मोनफ्रोमबो बिटिआर समस्थियाव गंफा गंफा अडिटरियाम लुनाय। बेनि खारना जाहैबाय जोंहा दिनै देशआव परिबर्तन सरकार। दा परिबर्तन सरकार जानाय लोगो लोगो सरकारनिफ्राय सेन्ट्रेल गभर्नमेन्ट, स्टेट गभर्नमेन्ट आरो जों बिटिआर सरकारनि गोबां स्किमफोर जों दिनै हरदों आरो गोबां संगठनफोर जों दानानै होदों। दा बिसोरो माने बे स्किमखौ इमप्लिमेन्टेसन खालामनो थाखाय मिटिं जानाय जायगा गैया। BCDCफोर दं, BCDCआव बेसेबां मिटिं जाबाय थायो आरो बबे समाव माने BCDCआबो जायगा थोआ। नंखायनो दिनैहाय बहाय 92 फुट गोलाव आरो लोगोसे 50 फुट गुवार मोनसे अडिटरियाम हल बहाय लुनो थाखाय जों अन्थाइ खाम्फा गायसनबाय जोंनि जमदुवार मण्डलनि थाखाय। आरो बहाय 87 लाख फैसा बहाय इनभेस्ट खालामनाय जाहैबाय आरो आसा खालामदों बे न'आ लुखांनाय लोगो लोगो जोंनि बे ओनसोलनि गासैबो रायजो राजाफोरा बेखौ बाहायनो हागोन, बहाय मिटिं जानो हागोन, बहाय सोरबाफोर हाबा हुखा खालामोबा खालामफैनो हागोन आरो बयबो समाजनि थाखाय रायजोनि थाखाय खामानि मावग्रा बहाय बेखौ बाहायनो हागोन। इलेक्सनाथ' जोंनि थाखाय दा जोबोद इजि। BJP दस्रा जायगायावथ' BJPआनो जोबखासै। आसामाव दिनै कंग्रेस गैला अपोजिसन हिसाबै। आरो जोंनिहाय BTCआवबो जोंहा मोननै समस्ति, मोनसेया अदालगुरि दरं आरो जोंहा क'क्राझार। अदालगुरि दरंआव BJP लादों केन्डिडेट आरो जों क'क्राझाराव UPनिफ्राय लादों। दा जोंना बयबो जाहाथे जों थांनाय 10 बोसोराव जाय मानसिया ट्राइबेल नङामोन ट्राइबेल जानानै थगायनानै MP जाबाय। दा दिनै जों जेरैखि ट्राइबेल मानसिखौ देरहाहरनांगौ। केन्डिडेटआ जायखौखि होआ जों बेखौ एखे माने मानसिफोरखौ खावलायबाय थादों। खुनु खोथा गैया जाहाथे मोजां मानसि जोंनि थाखाय मावग्रा मानसिया देरहालाङो जों बेखौ नाजादों। आरो बहाय जोंहा देरहायैनि खुनु खोथा गैया, देरहाखागोन। दिनै बयबो नुदों बेहाय लोब लोब मानसिफ्रा ओंखारदों। लोब लोब मानसिफ्रा माने जोंनि BJP UPफोरनि थाखाय मावगासिनो दं। गोबां मानसियानो जयेन जाफिनदों। जों बेखौ नुनायाव जोंहा मथा मथि देरहानायाव खुनु सिन्था गैया, जों जेरैखाय देरहाखागोन आरो दस्रा पार्टिनि जे जोंखौ हेम्पार होगोन बे खोथा गैया। बिसोर जेबो हेम्पार होनो हाया। दस्रा पार्टिफ्रा आगोलफ्राव सरकार दंमोन, बै समाव देरहानो हायाखै, दिनैलाय बहा देरहानो। दा दिनैहाय जोंहा जोंनि सरकार दं, जोंजों दङ BJP थाबाय, UPPL थाबाय, GSP थाबाय, गुबुन गुबुनफोर थाबाय। जों देरहानाया एखेबो आखाइ मुथायाव जों हमना लाखानो हायो जोंहा देरहाखानाय।